खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासिबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय दिनै 14 डिसेम्बर बृहस्पतिबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं कमलि ब्रह्मआ फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि गुबुनजों थगायजानो हागौ साननाया फैमाल थांनो हागौ सानै हयै खामानि मावनाया गाहाम वृष राशि हरखाबै दुखु जानो हागौ जोबोरैनो गाज्रि सानजागोन गोजान लामा हान्थिनो नाङा मिथुन राशि मोजां रादाब मोननो हागौ जोबोरैनो सुखुनि सान जागोन सुखुयै सानखौ हगार हरनो हागोन कर्कट राशि सुथुरा जोबस्रांगोन सोमोन्दो गाज्रि जानानै थानाय सुबुंजों गोरोबलायफिननो हागौ सिंह राशि मावनो लानाय खामानिफोरा जाफुंनाय नङा जेंनाफोरा जोबनाय नङा गोसोआ अशान्ति जागोन कन्या राशि गोसोआव माखौबा लानानै गिनाय सोमजिनो हागौ गोसोखौ सुखु मोननाय नङा तुला राशि रंजा बाजा समखौ हगार हरनो हागोन गोजोन सुखु फैगोन मोजां रादाब मोननो हागौ वृश्चिक राशि खैफोदाव गोग्लैनो हागौ साना जेथो गोनां जानो हागौ सांग्रां थानाया मोजां धनु राशि गोसोनि साननाया जाफुंनो हागौ दावबायनो खाबु मोननो हागौ सुखुयै सानखौ हगार हरगोन मकर राशि माबा मोनसे मुवा खहा जानो हागौ गोसोआ अशान्ति जागोन गाज्रि सान कुम्भ राशि मोजां हाबा मावनो हागोन मान सन्मान मोननो हागोन बयजोंबो बाख्नायजागोन मीन राशि नखरा मोजां थासारियाव फैगोन अनज्लायनानै थानो हागोन मोजां सान जागोन दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय दानिया फैदो नोंथांनि फानजामुथिखौ बड'लेण्ड बुब्लिनि हेफाजाबजों मिथिना लानि गोजोन्थों बाजाज कम्पानिनि बाइक सालायनो मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां बेसेन नाङाजासे 5 लिटार पेट्रल गंनै हेलमेट सीट कभार 12 टाइम्स वाशिं कुपन मोननो हागोन लोगोसेनो बाइक बायगिरिफोरनो फ्री एसवेर गिफ्ट हरनाय जागोन आरो एक्सचेन्ज खाबुआबो एभेलेबल जागोन क'क्राझार